কালো কিসমারে লিমাই বাঁধে করিবানা नायना हायबाय हिनजावबो दिनै जाथिनि एक्सनि बिया जानो थांगासिनो हौवा गोदान जानो गोनां दंमोन आरो बिसोर दंफायो बिसोर बेयो दोङो बे हिनजाव हदायाव दोङो ओमफ्राय दायो थांगासिनो स्कुल गाइसमोन बिया जानो नायदों बियारि बिया नै डाइरेक्ट गसंखानो दे खिन्थु भिडिअ मोनजागोनलै मोजां हायगोन सानदोंमोन आंलाय सिख्लाफोराबो मोजां गैया एन्दा माखौ नाहरदोंलै दरजा मोखाङाव थानाया बे फाग्ला अबे न' सिंनियानो सफा हरदों गद्रेज हरदों मा मोनजाखो ना खर' लाब्रा दालि मा बुस्थु रायख' सेकर रायख' जायाखैब्ला बेयाव मानो थाफैनांगौ बगैदा बासायदो बिमायो जाबायलै स' गाइस मोनदों जायो बिया लागोनिफ्राय ओंखारबाय जाबायलै स' हौवा गोदाननि नामा सान्दे ओमफ्राय हिनजाव गोदाननि नामा सान्दा जाथिनि एक्स बिनि एक्समोन हौवाया पान्जाबिसो बियो बिमाया न' सिङाव दोङो दांखायो न' बारा फैबाय ओमफ्राय बेजों पटरबाय दांना होदो जोब्बाय सेस खतम